दुब्लियाव फैलायबाय आरोना गाइसमोन बोराय बुरै सानैबो इनिफ्राय आं नोंथांमोनजों आरोना मा खालामनो नागिरदों दुब्लियाव मानि थाखाय फैदों बेखौनो भिडिअ खालामलायनोसै माथो जाबावनो जोंनिया भिडिअआ बेनो जाबाय आरोना सरि जोंनिया होनबा भुल जागोन आरोना आंनिया हेल' गाइस गोदान मोनसे भिडिअ गासिखौबो आंनि भिडिअआव गासिखौबो बरनाय जाबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ आंबो दा सानदैसोनि उनाव मोजाङैनो दङ आरो ओमफ्राय दिनै गोदान मोनसे भिडिअजों नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायलायबाय दिनै भिडिअआ मा जागोन नोंथांमोना जोबजासिम नायबानो मिथिगोन बिदिबा नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो बिदिबा लेट्स गो नै गाइस जोंहा बोराया माने बेखौ फार्स्ट टाइम माबादों आरोना माने न'आव फार्स्ट टाइम गायदों बेखौ र' आंनिया खुगायावनो फैयाखै दे मा होनोमोन नै बिदि गोलाव गोलाव आरोना फिथाइया इनिफ्राय मा जाहैबाय माने फिथाइया थाइदो बुहुद थाइदोंमोन आरोना ओमफ्राय माने सेवलांबाय थायो दा बिफाङा नै आं देखायलांगोन आरोना लाइनसे दंमोन आरोना ओमफ्राय नै बिदिनो माने सेवजोबदों आरो बिदिनो गोदोर जायो ओमफ्राय बिदि सेवो इनिफ्राय नै बेबो सेवखा लांबाय आरोना गाइसमोन नै बेयावबो फिथाइया गैया सेवनानै ओमफ्राय नै दा अना खानानै थाइसे लावथुब थुब दङ आरोना सोर एम्फौ सुनाङामोनहाय बेखौ फार्स्ट टाइम आरोना मा आं नामखौनो गोसोआव फैयाखै दे गाइसमोन मा बुंबावनो आं दा मा होनदोंमोनथाय गोसोआवनो गैला नै मोसौ जानायाव भिडिअ मोनसे होदोंमोन दे आङो गमखौ इनिफ्राय गमानै जानाया दा मोनजोब्बाय हानांसिगौ गाबोन हानो होन्दों आरोना बोराया बेनि नामखौ गोसोआव फैबाय आरो गाइसमोन जुगुनि बुङो आरो जुगुनि होननानै बुंनाय जायो आंनिया बे गोसोआवनो फैयाखैमोन आरो दासो गोसोआव फैबाय जुगुनि बुंनाय जायो ओमफ्राय नै बिफाङा बेखिनियानो ओमफ्राय फिथाइ लागासिनो बिदिनो फिथाइयाबो सेवलांगासिनो ओमफ्राय थाइसेल'सो मोजां नोंथांमोननोथ' आं देखायखाबाय गैला आरो नैबेयाव फांसे ओमफ्राय नै नोंथांमोना नायनानै लादो आरोना बिदि मोनजोब्बाय आरो जानिया गमा मोसौजों जाजा मोनजोब्बाय आरो दा बेखिनियानो आरो गाइसमोन आं बे गमबारिनिफ्राय फैबाय आरो बेनिफ्राय नैबे नेटआव होनाया फालौदो बुथुवा राजा होननाय दङ आं दा खाथियाव देखायसिगोन आरो हाबफैबाय आङो बेनिफ्राय नैबेनो आरोना बुथुवा राजा होननाया माने आंदोनो समान आरोना गाइसमोन ओमफ्राय बिदिनो मा रज'दोयो एबार जोंहानियाव ओमफ्राय सानबाय आरोना बेनि बिदानखौ लाखिनानै नेक्स्टआव बुजायैनो फोगोन होननानै नै बेनि दानायखौ माने जाजोब्बाय आरोना बोरमा फिसाया ओमफ्राय दा नैबे बिदिनो गोजौ जायो आरोना जा साफा जाखायो साइसआ जेसेनो गोजौ नुदों बिदिनो आरोना नैबेथ' आंखौ बारस'खादों आरोना बिराद साफा जाखादों बे गोजौआव सब बुथुवा राजा ओमफ्राय नै फालौखौ नायनानै लादो आरोना नोंथांमोना फालौआ थाइबायानो आरोना नै माने थाइबायानो स्टार्ट जाबाय आरोना फालौ गायनाया बेनिफ्राय नैबे गोसोम ओमफ्राय गुफुर बिदिबो दङ थाइगासिनो आरोना दासो फार्स्ट टाइम थाइबाय माने मार आलु खायो न'आवबो लांनानै जाहैबाय आरोना जोंहा दासो फार्स्ट टाइम नालाय फालौआ बे थाइनाया ओमफ्राय मार आलु आरोना बारिनिफ्राय ओंखारबोबाय आरोना आङो गाइसमोन बेखिनिखौनो देखायबाय आरो सान्दुङा बाप्पारे पेकेट गोनाङाव माने जावायदों आरो बेनिफ्राय नैबेखौ बिदि बख'नानै गायसिगोन दा रोदाया जा गोलाव बिदिनो मना गांसेयाव थाबनायखौ बिदिनो गायलांसिगोन आरो जोङो दा बोराय बुंना हो मानि थाखाय बिदि गायदो दे खोन्थानालाय बोराय हाया खरां ना ओमफ्राय हाया गोरानद्राय दा बिदि जावायबा न'आव दै होबाय थानो हायो ओमफ्राय लाबोना गायदो दा अखा हाबाय नालाय लाबोना गायबाय दा टेनसन गैला बियो नै हाया इदि गिसि जाजोबना दङ आरो दा बेनि थाखाय माने जिब मोनसिगोन आरो ओरैबायसा खरां जादोंमोन माने हाया बिराद गोरा एखेबारे गुफुर जालायोमोन आरोना
ओमफ्राय दाख्लैनिफ्रायनो अखा हाबाय जा हाबाय दालागै गाराखै आरो थाइफ्रिबाय थादो ओमफ्राय बेनि थाखायनो माने न'आव जावायनांगौ जादो बेनिफ्राय बिदि लाबोबाय आरोना दिनैसो बिफाङा जा साफा जाखादो आरोना न'आव बिराद दै लुदो आरो माने ओंखायनो बिदि दा साइडआव माने थुनानै होबावदो आरो जिंखा बेगरखौ फबनानै होनोसै आरो भिडिअखौनो लाबोनो होनबाबो लाबोनो हायालै गाइसमोन एबारे खामानिफोरानो दुब्लिनि नालाय बुरैबायबो नालाय बेरायनोबो थांनाय जाया मालायनि बायसा साफा भिडिअबो लाबोनो हाया गोबावदो खनसेसो लाबोनाय जायो बेफोरखौनो लाबोनाय जाबाय आरो सिख्लाबासो इयाव थांनाय इयाव फैनाय जानाय लोंनाय देखायनो हागौमोन जोंनिया दा खामानिया बेनो जाबाय आरो बिफाङाव प्रेसार होना जागोन ना बिफाङाव प्रेसार होना ओइ हाग्राखौ गारखा बेगरखौ गरथाम गरनैबाबो थाङा दा बे बेगरखौ होबावनोसै गेजेरावनो होयो इयावनो गेजेरावनो लाबो माबा जिंखा बेगर नामा अ गाम्बारि ना जिंखानि रोदा गोजा नामा माखासे बिदि जायो लाबदो ग्रोबनो लाब जागोन दा गोथाव एसे गारना होदो एसे नारसो दा गेजेरनिखौ नारसोना पटला नै दा खिलिदो बियो माने पटल गुदिखौ लाबोनानै माने मुराखौनो लाबोनानै बिदि गायदो आरोना ओमफ्राय नै दासो खिलिहांदो बेखिनियावबो पटल गोजा पटलबो जिंखाबो थासिगोन आरो नैबे जिगाब खोबनायाव थासोमलि दोङो नेक्स्ट भिडिअ लाबोगासिनो आङो नै हासिबआवनो लायदों आं दाना बेखौनो बबावबा दोनना लादों दानि फांसे गायबावनो माने बेखौनो गारबोनानै लादों नागिरना लाना फैबाय दा बिदि हासिनांगौ खस्थ' मोनगोन आरो नङाबा बिदि हानानै लादों मोनसेखौ दिनै बे मोनसेथिं हाबावगोन दुब्लियाव होबायमोन जोंहा ओमफ्राय एबार मार खरां जानायनि जाबोरै सानबाय आरो बिदिबा इमान खरां बोरै जिंखा गायनो हानो न'आवनो लाबोनानै आं बिदि नैबे प्लास्टिकआव जावायनानै ओमफ्राय दै लुबाय थानानै माबासिगोन लांसिगोन होननानै नै दा बेखिनिया जिंखानि रोदा गोजा आरो नोंथांमोननिसिम दिनै बे भिडिअखौनो लाबोबाय आङो दा बेखौनो गायसिगोन हाखौ फबनानै होसिगोन बेयाव फांब्रै दोनखायो एबार माने थाङा गरसेथ' होनाया नालाय बेगरखौ बुजाखायो आरो नै फांब्रै दोनखायो फांब्रै दोनखायो नै बिफाङा रज'नायखौ नायदों ना नोङो जों आगोलाव होनाय रज'नायखौ नायदों आरो रज'नायखौ नायदों आं दहाय होननायखौ ओइयाव नायाखै रज'दों ना जों आगोल होनाया दा जि फ्राव रज'दो इन्टारेस्ट नांलायदों आं दहाय बोरमानि फैनायाव नायनाया हो मुलि सारलागोन गोरलां गोथां जाबाय जिंखाया जौनायखाय बेयाव गन थुखानांसिगोन ना नै गोजौद्राय जाबाय नै बिदि बिजौ ओंखारजोब्बाय गांसे आङो भिडिअआव होखादोंमोन बोरै मेरायनांगौ ओमफ्राय बेफोरखौबो बिदिनो मेरायलांनांसिगोन आरो
गायखांबाय गाइसमोन गायै गायै गायखांजोब्बाय मोनाबायानो नै बेनिफ्राय बे लाइन मोनथामखौ गायखांबाय दिनै भिडिअखौ बेखिनिखौनो खालामनाय जाबाय बाय बाय